नायदो हनै लोगोफोर, आंनि फिसाजो नन्दिता खुसि बसुमतारिया थाखो 2नि बिजाब फरायबायनो। बिनि थाखोसेनि बिजाब फरायनाया जोब्बायानो नङा नामा नन्दिता? जोबोर मोजां आंनि सना फिसाया एफा मोजां फरायदों। बियो सानखान्थि आरो इंलिसखौ फरायनो जोबोर मोजां मोनो नङा नामा नन्दिता? वा बाबा फरायब्लासो मा जायो? गियानि। आयै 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 बोर हरदे लोगोफोर आंनि फिसानो। फिसा सासे मोजां जानो थाखाय बिमा बिफानि अननायजों लोगोसे रायजो राजानि बोर आरो मोजां हास्थायनाय मोननांगौ नङा नामा नन्दिता? जोब्बाय हनै। नायनि वा गोरोन्थि जायाखैथ' नन्दिता। दे बेबो भाতৰ লগত पानि बियार লগত साना नङा नामा नन्दिता? दे दाजाबदो गोख्रै। हागोन ना हाया बेखौलाय? देलाय देलाय नायनि दाजाबनो हायो ना।